महिलारिया आसलते खोब मोनसे माबा दुलाराय बर' फरायसा आफाद NDBP बड'लेण्ड मुभमेन्ट बेखौ जि बिथाङा रायग्लुंबाय थादो गावनि गादिनि सार्थआव बिथाङा बर' जाथिनि थाखाय बिथाङा जेबो मावाखै दिनै माने बिथाङा जे माने दुलाराय बर' फरायसा आफादानो जा NDBP आरो जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट बर' जाथिया जि दिनै बड'लेण्डनि थाखाय जि मोनसे गोबां जोहोलावजोखौ खोमानानै लानांबाय दिनै जोंनो खिन्थु जोंनो बर' जाथिनो एकमात्र जोंनो नांगौ बड'लेण्ड दा बे बड'लेण्डनि थाखायनो दिनै जोङो हयथ' UPPL बे राजखान्थियारि हान्जाया दिनै सासे MP राफोद MP जोंनि जे UG ब्रह्म बिथांखौ हगारहरनानै जों दिल्लीयाव बड'लेण्डनि थाखाय बिथांखौ बड'लेण्ड मोननायनि थाखाय बिथांखौ जोङो दिनै दैथायहरनायदों जा जेबो माने पलिटिकेलि जा जेबो माने लब गैया जोंनो माने राजखान्थिनि नामाव राजखान्थि जों खालामनो नागिराखै एकमात्र खालामदों जों बृहत माने बर' जाथिखौ रैखाथि होनायनि थाखाय आरो बर' जाथिखौ जों दानायनि थाखाय जोंनि थांखिया बेनोल' दा दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों आबुल ताबुल बिथाङा बखिदों बिथाङा दिनै बुंनो हमदों मा सोरबा बेफारि खालामदों मायबा खालामदों खिन्थु एक्सुवेलि बिथाङासो बेफारनि खामानिखौ मावदों दिनै बिथाङा गोबां मानसिफोरनो माने नंखाय बाखाय माने बेदर फिसा जाहोदों नंखाय बाखाय माने माबा माबि सेल्फ हेल्पनो जोंनि बर' आइजोफोरखौ जोंनि मानगोनां जोंनि बिमा माहारिखौ दिनै बिथाङा 25,000 होगोन 20,000 10,000 होगोन बायदिसिनानो बिथाङा दिनै थगायनायदों खिन्थु बर' जाथिया बहायबो गैला थगायजानायाव खिन्थु जोंनि बिमा माहारियाबो गैला दिनै बेखायनो बिथाङा बे बाथ्रा खोथाखौ माने साननानैनो दिनै आबुल ताबुल जानला मानला बखिबायनो हमदों दा बेनिखायनो जोङो देरहानाया जोंनि 100% जों दिनै UG ब्रह्मखौ जोङो दिनै बर' जाथियानो दैथायहरनो नागिरदों आरो नैबे खेबसेयाव सोरबा जुदि गोनो गोथो साननाय दङब्ला बिथांमोना BPF-आवनो था अन्यनो चेयारमेनानो जा बिथांमोना खिन्थु जाथि रैखाथिनि नामाव जाथिखौ जोङो गेरेमसा माने बर' माहारि दानायनि नामाव एबार खेबसे खिन्थु जोङो माने खेबसे ज' UG ब्रह्म बिथांनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै बिथांखौ दिल्लीयाव जोङो दैथायहरनांगौ बेनो जाबाय जोंनि UPPL-नि माने रायजो जोंनि बर' रायजो राजा बिथांमोनखौ जोङो खावलायनाय गोजोन्थों